जय बरो हरिने भूमि बरोबर खौसेजा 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 भूमि बरोबर खौसेजा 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 This land is our land भूमि बरोबर खौसेजा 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 We want solution. No solution, no rest. No solution, no rest. We want justice. We want justice. Amar dabi niya jo dabi. Amar demand is legal demand. Legal demand. Our demand is legal demand. Legal demand. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want Boro regiment. Our Boro regiment lagi boy. Boro regiment over here. Lagi boy. Amar dabi niya jo dabi. Amar demand is legal demand. Our demand is legal demand. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want Boro regiment. Our Boro regiment lagi boy. Boro regiment over here. Hantono hong. Boro regiment over here. Hantono hong. Our dabi niya jo dabi. You will see your long neck. You will see your long neck. AFO long neck. ABO long neck. Boro Santi Suba long neck. FCDT long neck. FCDT long भारतनि लेंनाय रेखाय 10,000सो बर' सुबुङा दिनैनि हाबाफारियाव जों बाहागो लाबाय। गुबुन गुबुन जिल्ला जोंहा जिल्ला आफादा गासै 22था दङ। गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा जोंजों हाबाफारियै जाफुंनायाव मदद होफैबाय, जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै फैबाय, बर' रायजो राजानि सार्थ'आव दिनै जोंजों स्रेङै गसंफाबाय, बिथांमोननिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जासिदों। बुंनांगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे समनि बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथानि उनाव जोङो सोरखारजों थाफानानै सोरखारनि खाथियाव रायलायनायनि गेजेरजों जोंनि जेफोर दाबि दुबा बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों खावलायबोबाय थादों। बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम, दिनै बोसोरबा बारबाय। दा बोसोरबा जासेयावबो माखासे जोंनि जि लुबैनाय, बे लुबैनायखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा जोंखौ सानबाय जे 2020 मायथाइनि एकर्डनि जोहै जोंनि गासिबो समस्याफ्रा समाधान जाजोब्बाय। खिन्थु गासिबो समस्याया जे समाधान जाजोबाखै, बेखौ सुबुं दरबारसिम लांफिननांगौनि गोनांथिखौ जोङो नोजोर होनानै आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामथारनांगौ आरो बेफोर समस्याया समाधान जायाबा जोंनि जि बर' माहारि बिटिसिनि बायजोनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय बे सुफुं जानाय नङा, बेखौ साननानै जों दिनैनि हाबाफारिखौ लादों। गाहायै जों दाबिफ्रा बेयाव जोङो दैखांदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे गामि फोसावबाय, खिन्थु माखासे गामिफोरखौ बायदिसिना जेंना जेंसि दिहुननानै आसाम सोरखारा आबुङै फोसावजोबाखै। दाख्लै 958 खान गामि
बिथांमोना फोसावदों आरो बेखौ फोसावनायनि थाखाय जों आसाम सरकारखौ साबायखर बावदों खिन्थु माखासे जेफोर थालांनाय गामिफोर बाव जेरैहाय आसाम सरकारा खालामनांगौमोन जिबायदि मावनांगौमोन बिदि मावनायखौ जों नुनो मोनाखै जोङो लुबैदों जे बर' फिसाफ्रा जोंनि काउन्सिलाव जयै थाजोबनो मोननांगौ गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्लानि बर'फोरखौ राभा हासंआ अजद होदों होननानै जों दोनफानो नागिरैया मोनसे इस्यु जानानै जोंनि गेजेराव फैदों जे राभा हासं ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो जोंनि काउन्सिलाव थाफानो मोननांगौ आरो थाबैनो बिटिआरनि सिमाखौ रोखा खालामनानै आद्रा थानाय गामिफोरखौ जोंनि काउन्सिलाव थिसननांगौ बे जोंनि मोनसे डिमान्ड बिनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बियाब दानाय जों बियाबखौ दानो थाखाय गोबां खेब खावलायबाय दिनैसिम दायाखै बेखौ दाफुंनानै होनांगौ आरो दाफुंखांनायनि उनाव मोनसे इलेक्टेड मोनसे काउन्सिल जोंनो नांगौ जेलासिमहालागै इलेक्टेड मोनसे काउन्सिल फैया बे काउन्सिला लोरबां जानानै थायो एबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया बेनि थाखाय जोङो बेखौ मावफुंनो खावलायदों जोङो इनजास्टिस फिल खालामदों जे बज' गोजोन गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि 1500 कौटि बिटिआरनि थाखाय जौगानायनि थाखाय होदों जोङो बेखौ बरायदों बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जौगानाय जि स्पेशल पेकेज बेखौ बिटिआर ओनसोलनि रायजोफ्रा मोननो गोनांथार खिन्थु जोंबो लुगैदों जे बिटिआरनि बाहेरायाव सेरखाय बेरखाय रायजो जानाय जे बर'फ्रा जाय बर'फोरनि समस्याया बिटिआराव रायजो जानाय बर'फोरनिख्रुइ खुनु गुने खम नङा गतिके जोंनोबो आसाम सरकार आरो भारत सरकारा स्पेशल मोनसे पेकेज जौगालु खामानि मावनो थाखाय जोंनो होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि 6.3 क्ल'ज जेखौ बर' गोजोन गोरोबथायाव थिसननाय जादों दा बिनि गेजेरजों आसामनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सोरखारि जानांगौ खिन्थु जायाखै बोसोरबा थांबाय आसाम सरकारा बायदिसिना आयेन जाबसिन दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथैनायनि लामायाव लांबाय थानायखौ जों सहायनो हायाखै बेनिखायनो जों होनदों 6.3 क्ल'जनि मथे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ आरो मोनसे जेंना दा गोदानै ओंखारबावबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरि थिसननाय बे आजां गाजाङै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बारायबोदों बेखौ होबथानांगौ आरो बेखौ जों सोरखारखौ बार बुंबाय थादों आरो जोंनि बिटिसिनि बाहेरायावबो टेट क्वालिफाइ गोबां फरायसाफोर दङ बा केन्डिडेट्सफोर दङ बे केन्डिडेट्सफोरनिफ्रायनो बिटिसिनि बायजोनि बर' बिजों फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननो जों सरकारखौ नारसिनदों बिनि अनगायै मोनसे इस्यु जाय इस्युखौ बै समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिननिफ्रायनो दंबाय थायो जे बर'फोरनि थाखाय आलदा मोनसे रेजिमेन्ट जों नायदों जे नागा रेजिमेन्ट नागाफ्रा बेसेबां सुबुं सानखो नायोबा बेसेबां दङ 7 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव नागाफ्रा दङ थ' नागा रेजिमेन्टआ थाथों जोंहा बेयाव आपत्ति खालामनांगौ गैया दिनै गुरखा रेजिमेन्ट दङ गुरखा रेजिमेन्टआ थाथों जोंहा आपत्ति खालामनांगौ गैया खिन्थु भारतबर्षआव जोङो 30निफ्राय 40 लाख बर' फिसाफोर दङ वेस्ट बेंगलाव दङ जोङो त्रिपुरायाव दङ जोंनि मेघालयआव दङ अरुणाचलाव दङ नागालेण्डआव दङ जों आसामावथ' दंखायोआनो बेफोरखौ लोगो नाङोबा 35निफ्राय 40 लाख जायो बे 35निफ्राय 40 लाख बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे रेजिमेन्ट नागा रेजिमेन्टनि लाइनाव मोनसे बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै जोङो बे दाबिखौ दैखांदों जोङो नैबे जि सोमावसारनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायदों आरो जों साननाय रोखोमै जोंनि समस्याफ्रा सुफुंजायागौमानि बे जोंनि आन्दलनखौ जों लांबाय थागोन